गुबुन हादरनि गुबुन राजा आरो सान्थ्रिफोरजों दावहा नांनो थांनायनि सिगां बर' राजाजों लोगोसे जायफोर सान्थ्रिफ्रा दावहायाव थांफायोमोन बिसोरनि बिसि थामहिनबा हिन्जावफोर आरो जाय सेंग्रा लाइमोन बिसोरनि बिनानावफोर आरो रावबो गैयाबा बिमाफोरा हरसेयावनो खुन्दुं लुसे लुनानै बे आर'नाइखौ दानानै हरोमोन। जिथु दिनैनि समाजारि बिजोङाव गोसारबाय थानाय मोनसे बेयो मोनसे जादों जाथाय जाय जाथाया आर'नाइखौ लानानै जिथु आर'नाइयाव पदम बिबार आरो UPPL बेबायदि आगर होनानै एरनाय मोनसे नुथाय बे आर'नाइयाव जिथु आगर होनाय बे समाज बिजोङाव गोबां गोसारबाय थादों। दा बे समाज बिजोङाव गोसारनायखौ गोबाङानो गोबां आफाद बिथिंनिफ्राय गोबां अजद लाबोदों आरो खायफायाबो बेखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो माखासे सुबुङा बेखौ मोजां मोनै फोरमायदों। दा बेनिखायनो आङो आंनि खाथियाव दङ सासे बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि आं बिथांजों रायलायनो सिगांदों। खुलुमबाय सार, आं गिबियाव नोंथांखौ जोंनि चेनेलनिफ्राय खुलुमबाय। जिथु समाज बिजोङाव गोसारबाय थानाय जिथु बर'नि दोरोङारि आर'नाइखौ जिथु माखासे राजखान्थिनि मोनसे मुलाम्फा बा मोनसे राजखान्थिजों बेखौ लोब्बा लाफानायखौ नुनो मोनदों। दा नोंथाङा बे बेलायाव मा फोरमायगोन? बे जोबोद दुखु गोनां बाथ्रा। मानो होनोब्ला आर'नाइया जोंनि बर'नि मान मर्यादानि मोनसे प्रतीक आरो बिनि अरिजिन, बिनि कनसेप्ट, बेनि सायाव जोंहा जारिमिन दं। जे गोदो गोदाय जेब्ला बर'नि रायजो दंमोन, जोंहा राजा दंमोन, बे समाव गुबुन हादरनि गुबुन राजा आरो सान्थ्रिफोरजों दावहा नांनो थांनायनि सिगां बर' राजाजों लोगोसे जायफोर सान्थ्रिफ्रा दावहायाव थांफायोमोन बिसोरनि बिसि थामहिनबा हिन्जावफोर आरो जाय सेंग्रा लाइमोन बिसोरनि बिनानावफोर आरो रावबो गैयाबा बिमाफोरा हरसेयावनो खुन्दुं लुसे लुनानै बे आर'नाइखौ दानानै हरोमोन। बै समनिफ्राय जोंहा बर'फोरनि दोरोङारि फोथायनाय दं जे आर'नाइया जोंनि रैखाथिनि मोनसे नेरसोन आरो जोहोलावफोरनो जों मान होनायनि मोनसे नेरसोन। दा जारिमिन थानाय आरो मर्यादा थानाय जोंनि आंगोनि जि हारिमु बे आर'नाइ, जायखौ जों बावैसो सिगां जोङो मोनसे GI टेग मोननो हादों। दा बेखौ दिनै राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाहायनाया दुखुनांथाव आरो सोंखारिथावना। जिखि राजखान्थियारि दोल नङा, BJPयानो जा, UPPLआनो जा, BPFआनो जा, AGPआनो जा, खुनु राजखान्थियारि हान्जाया बेखौ राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाहायनो मोननाय नङा। आरो जाय बाहायगोन बेखौ बर' रायजो राजाफ्रा नेवसिनाया मोजां। मानो होनोब्ला बे जोंनि समाजारि आफाद, फोरबो, फसंथानफोराव बाहायनाया आलादा खोथा। खारन बेहाय हारिनि जोंहा मान मर्यादा गासिबो हाबनानै थायो। नाथाय राजखान्थिया बेनिफ्राय आलादा। मोनसे हारिनि मुङाव, मोनसे धोरोमनि मुङाव मोनफा थख' राजखान्थियारि हान्जा थाया। बेनिखायनो राजखान्थि हान्जाया बेखौ बाहायनायनि मोन्थायबो गैया। जिहेतु रिसेन्टलि जिथु जों नुदों जे जिथु पदम बिबाराव जिथु जाया बिथाङा आखिहोदोंमोन बा लगायहोदोंमोन बा बानायहोदोंमोन, बिथाङा निमाहा बिदों। खिन्थु बिथाङा बिबाय, खिन्थु UPPL दिनै राजखान्थि हान्जाया बिथांमोनाबो सिगां माखासे आर'नाइ UPPL मोनसे नुदों, जिथु आर'नाइयाव UPPLनि मोनसे आखर लिरनाय, बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा? बेखौ अलरेडि आं बुंखाबाय। खुनु राजखान्थियारि हान्जा, खुनु दैदेनगिरिया बेखौ बाहायनायनि मोन्थाय गैया। बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो बेनि फारसे जों बर'नि माहारियारि आफादफोर, दैदेनगिरिफोर, साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जों सांग्रां जानायाव साग्रिद जानांसिगौ। आरो जिखि जाया जाहोनाव बर'नि हारिमुखौ जों गोथारै लाखिनाया जों साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बिबान। आं खावलायगोन जाहाथे राजखान्थिनि मुङाव जोंनि माहारियारि खौसेथि, जोंनि समाजारि आब्रुथि आरो हारिमुवा जाहाथे खहा जाया, बेनि फारसे जों बयबो नोजोर होनाया मोजां। गोजोननाय थाबाय। जिथु जोंनि मोनसे दोरोङारि जिथु जायनि गेजेरजों बर'आ सिनायथि जादों, आर'नाइ होनना बुङोब्ला जों
बर'निनो मोनसे सिनायथि जानाय जाय जेब्ला आसाम सरकारानो जोंनो बेखौ GI टेग बा बर'नि मोनसे आंगो जि होननानै बेखौ गनायथि होदों। दा बे बेलायाव थारैनो नंमारगौ, जों जाथि बा हारिखौ रैखा होनो थाखाय जों मोनफ्रोमबो दिगाव मोनफ्रोमबो जिथु दोरोङारि बेखौ राजखान्थि हान्जायाव मुलाम्फानि थाखाय बेयाव फुनदेरनो नाङा। जोंनिफ्रायबो बेखौनो आसा खालामो।